Hello guys. Đây जोङो गसायाव फैदोंमोन दा लामा थांगासिनो दङ लामाखौ नायलांदो लोगोफोर नायलांबाय थादो बे जयमानि पेट्रल पाम्प नाहरदो जयमानि पेट्रल पाम्प बियो नायलांबाय था लोगोफोर đây phía Joyma Bazar नायलांदो सान्दुंआबो बिराद खरा ट'ट' सालायबाबो मेंलायलायो गोलोमफ्रुलायथारो बे जयमानि माबा कारेन्ट मा होनो बेखौ कारेन्ट बिमाखौनो होनजायो बे मोनबाय गारि मटरफ्राबो बिराद सालायनो गिनांसिगौ बेयावहा सालायजाबलाबायथारो जाबाय लोगोफोर बिदिबा नै दोनथ'नोसै नायलांदो मोजां नुदोंबा साबस्क्राइब हर कमेन्ट हर लाइक हर शेयार हर लोगोफोर